ओमफ्राय फुङावनो सिखारनानै जों थांबाय बै गेटवे अफ इन्डिया ओमफ्राय बेनिफ्राय दैयाव माबानानै जाहाजजों एलिफेन्टा माबा केब गुफा मोनसे दङ बाव थांबाय बे सिगांनि भिडिअ'आव नुखाजोब्बाय नोंसोर बेयाव दिनैनि बे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाहैबाय दा आं फैदों मेरिन ड्राइभ मुम्बाइआव बेनो मेरिन ड्राइभ मुम्बाइआ नोंथांमोननो देखायनोसै आरो दाना गोबां मानसि जिरायनानै दं माबायाव ओरैबायदि मानसिफोर दङ नायहरदो नै ओरैजाय फुरा बेबायदिनो बयबो जिरायनानैसो थायो आरो बाहाय समुद्रनि ओरै गाहायाव बे अन्थाइयाना बहुत फेमास बयबो मानसिफ्रा फट' भिडिअ होयोना बे अन्थाइया बेनि थाखायनो होनायखि दै देरोबा दैया बुसावबोयोना बे वालखौ सिफायनो हायैनि होनाय बियो फुरा आवगोलजों मानसि जिरायजोबनाय जों थांगासिनो दं आं दा थाङै थाङै देखायगासिनो दं नोंसिनो नैबे गाहायजों ओंखारख्लायबाय आरो मानसिफ्रा थाबायजाया गोजौआव गाखोफिनना नायदो बिराद मानसिफोर जिरायनानै दङ गासिबो ओरैबायदि समायना माने साइडआव बिल्डिं जोब बेनिफ्राय दा बेलासि टाइमाव ना माने जिरायनानै थानो बिराद मोजां बेलासियाव नैबाय दा बारजों बिराद मोजां आरो जिरायनानै गुसुनो गोजाङा गोलोमा थाबायनायाव डिस्टार्ब जाबायलै थाबायनो डिस्टार्ब जादों मानसिफ्रा जथेनानै थादों गोजौआव बेखायनो आसे पासे खाथियाव नायदो नों गिदिर गिदिर हटेल दंजोबो बाहाय बेनिफ्रायनो खाथियावनो माबा गेटवे अफ इन्डियाबो मोनो 2.5 किल'मिटारल' बेनिफ्राय आरो थांलाय फैलाय खाथियानो जायो माने रेलवे स्टेशननिफ्राय 2.5-3 किल'मिटारावनो जोब बे खाथियाव जुहु बिचआव गाबोन थांगोन जोङो बाहाय ओमफ्राय वेस्ट और साउथनि बे मुम्बाइ सिलिं माबा ब्रिजआवबो गाखोनो थांनो नागिरदोंमोन नाथाय समय मोनबा थांसै नङाबा थांला आवगायथिं नायलांबाय थादो नै बिराद बिर फट' खेबजानाय सोरबा रिल बानायनाय बेनोसै आरो बाहाय आरो ओरैबायदि मोजां जिरायनानै माने बाहाय थानो नायलांबाय था नोंसोर साइडआव बिल्डिं सिनारि ओरै खाथिजोंनो मेइन रड बिराद गारि थांलाय फैलाय बिराद बिजिखा बे मेरिन ड्राइभआव दैनि गाहायाव थाङोआ दैनि गाहायाव थांबाथाय माने 1200 थाखा फाइन लायो आरो जेलावबो पुलिसा थानायावबो लानानै थाङो ओमफ्राय नोंनो चार्ज होनांगोन बेहाय नै बाहाय बेबायदिनो नै माबा गावबागाव भिडिअ माबा माबि बानायो नै बेलाय बेखौनो उनाव नुगोन नोंथांमोना निउस माबा बायदि लादों बेखौ आरो ना बयबो फैयो बेहाय बिराद माने एसियाव थानाय बायदिसो मोनो नै नायहरनोसां आंना फिसाजोआ बाहाय गाखोफामै माबायदि मोनखो मा मोजां ना थाबायबायसो ना मोजां मोनथारदों हा बेला बिदिनो फट' खेबजायो बे दैनि गाहायाव खांख्राइ बिराद ओंखारदों दे नै अन्थायाव खांख्राइबो बिराद ओंखारदों लामा दै सेराव जेरावबो अन्थायाव दंजोबो बेयाव जुम खालामनानै नुवाखै आङो खिन्थु बाहाय मेगनजों नायोबा नोंखौ नुजोबगोन आरो बिराद खांख्राइ ओंखारदों दा
बिराद बिजिलाय भिरथार बाहाय बिराद जमा खांख्राइ देखायनाय नोंसिनो नै बेलाय खांख्राइ बेबायदि बेखौ नुबाय ओरैबायदि खांख्राइ ओंखारो नै बेलासियाव नै बेयावथ' बिराद बुरजा नै बेलाय नैबे अन्थायाव जमा जमा एकदम बिराद खांख्राइ ओंखारदों नायहर नै ओरै फुरा जोबजासे बैसिम एक्चुअली जेब्ला बे मेरिन ड्राइभनि सेबाना बे थालिर फिथाइ बायदि बानायदों बेखौ ओरै थालिर फिथाइ बायदि फैयो बिराद मोजां एकदम खोलो खोलो बार सोर बेरायनो लुबैया जानो ना बेहाय बेरायनो मोजांथार ना मामि नों मुम्बाइआव फैनानै माबायदि मोनखो मा मोजां मोनदों दहाय जाहाजाव गाखोनायावलाय माबायदि मोना हा मोजां मोनदों दा बेयाव मानसिफोरखौ नुनानै माबायदि मोनखो नों बेखौनो थाखाय बिराद मानसिफोर जिरायनानै थादों ना मामि ओरैबायदि मानसिफोर जिरायनानै थादों मा फुरा एसे खोमसि जाहांबाय दा नै बाहाय खोमसि जाहांबाय मानसिफ्रा दा बेरायाखिसै रावबो जिरायनानैसो दङ दै सेर सेर बेबायदिनो मोजां मोजां हटेल बिल्डिंफोर दंजोबो बाहाय फैयोब्ला माने नोंसोर बेयावबो थाफैनो हागोन नाथाय एसे दाम गोसा दे बे साइडआव माने दाम गोसा माने बांद्रायबो गोसाद्राय नङा 3-4 हाजार 5 हाजार बेबायदिनो 18,000निफ्राय 25,000सिम ओमफ्राय ओरै खाथियावनो 2-2.5 किल'मिटार बे ताज हटेला बावबो थांनो हागोन नै हाजोनिफ्राय जिरायनानै दं फुरानो बिराद मानसि फैयोलै आजां गाजां आयु आयु गास जोंनि जायगायाव दंबा जोंबो बेरायगौमोन बिदियाव ना मामि जोंनि जायगायाव दंबा बेरायगौमोन नामा बेरायगौमोन नोंबो मोसानानै मुम्बाइआव फैगोन नामा फैया मामि मोसायानो मानो आंना फिसाजोआ मोसायानोलै लाजिबायसो माबा एफा मोजां जायगायावनो फैया मामि हा नै आरो बांसिन बावसो मानसिफोर माथो नायद' ओरैबायदि फरेननि मानसिफोरबो फैयो जिरायनानै नाय दैनि मोखाङाव जिरायबा बांसिन गुसु बार नाङो ओमफ्राय नै ओरैजायबो बार नांबावदों दा एकदम बांद्राय गरम नङा एकदम जोंना लोगोफ्रा बोरोब्रा बेरायहैजोबो आवगायाव बरिया एकदम बेयाव खालि बारनि थाखायल' जिरायफैलै आंनि साननायाव दा बेरायनानै मोनथिबाय आङो बेयाव बेरायफैयो मानसिफ्रा खालि बारनि थाखायल' ओरैबायदि बार मोजां नाङो नालाय ओंखायनो आरो मानसिफोरखौ बेबायदिनो बयबो फैयो नालाय लोगो मोनलायो मोजां नुयो बेरायनो थाखाय बाहाय गेजेर गेजेराव बिदिनो साहा फानग्रा थाइजौ फिथाइ बिदिनो माबा माबि बुस्थुफोर फानग्राफोर दंलाजोबो आरामसे जानानै टाइम पास खालामनो हागोन आरो आधा घन्टा 1 घन्टासो जिरायदो रेस्ट खालामनानै थांफिनदो नै नायदो गरा सिकटाफ्रा बेसेबां मानसि नायथ्र'नो नाय मुम्बाइ मायानगरी गोजौजों थाङो गोजौआव आजाद चलो
गेजेराव थाबायनो दोनबानो जायो थाबायनो दोना दैखौ नायहरदो नै ओरैजायबो मेरला खांख्राइ ओंखारदों दैयाव थांनो मोनो हमनानै लांजागौमोन खांख्राइखौ पुरा खांख्राइ दङ आरो ओरैनो बेरायनो बिराद मोजां मोनबायलाय फैनानै बाहाय माने गोसोआव दंमोन कि मुम्बाइआव फैनानै मालाबा बेहाय बेरायनो होननानै बे अन्थाइखौ जेरावबो ससियेल मिडियाआव नुबाय थायोमोन नालाय ओंखायनो बेरायनो गोसोमोन नाथाय सानदोंमोन आङो बे गाहायाव थानानै फट' खेबजानो ओंखारहोआ जाहैबाय गाहायाव दा ओंखायनो गोजौनिफ्रायनो बानायबाय आं भिडिअखौ दा बेनोसै आरो जायखिजाया आरो बेनिफ्राय जेबो गैया बाहाय दैनि सेराव मोजां लामा बेयाव जिरायनानै टाइम पास खालामनो हागोन बाखि नों लकेल एरियाबो बेरायनानै बेयावनो बास इन्जय खालामनो हागोन आरो शर्ट भिडिअ माबा माबि बाहाय गोबां मानसिफोर गोजान गोजाननिफ्राय फैयो दा बेखौ नुनो मोनगोन आरो नै ओरैजाय खम जालांबाय मानो होनबा ओरैजाय जोबहां जाबाय लास्ट ओरैजायनिफ्राय बारा गैला नैबे अन्थाइनिनो फाग्लालै बयबो मा होनबावनो ना नैबे नोंसोरबो ओंखारनानै फट' खेबजानो लुगैना नाथाय गैया बाहाय ओंखारनो मोनानो मिथिबाय पानिशमेन्टसो होजाबावो 1200 थाखा फाइन होनांगौ नामा बाहाय नोंसोरनो नायदोल' नोंसोर बाहाय जोंनिथिंथ' थान्दा ना नाथाय मुम्बाइ ओरै साइडथिं जायना साउथनि एरियाथिंजाय बांसिन थान्दा बोथोरावबो थान्दा बायदिखौनो मोना बांद्राय दा नर्माल टि सार्ट बा गेन्जिजोंबो बेरायनो हागोन नों बाहाय जेकेट टेकेट गानलांनाया दा जोंनिथिं बिराद गुसु जाबाय जानांगौ नाथाय बेहाय गुसु जायाखै एकदम खमथार बाहाय माने दुङा सुवा बोथोर ओरैबायदि नङाबा दा गोजां बोथोर समावथ' नों गस्ला जेकेट गुदुं गानाबा बेरायनो हाया बेयाव बिदि जेबो नंलायलाया नुदों नों मानसिफोरखौ बयबो माबायदि ड्रेस गानना बेरायदों रावबो जेकेट गानाखै नर्माल फुल स्लिभ गस्लाखौ गानदों ओमफ्राय थेवबाबो माने बांद्राय गुदुं जेकेटफोरखौ गानाखै आरो बाहाय बयखौबो नायदों नर्माल गस्लाजोंनो थानो हायो बाहाय दसे जिरायनोसै बाहाय मेंबाय आरो थाबायबोनानै ओमफ्राय दहाय फुङाव मैयानिफ्राय फैनायावनो बिराद खस्थ' मोनखादोंमोन आरो ना जों बेलासियाव गाखोनांगौमोन बास लेट जानायनि थाखाय बे 6:30नि ट्रेन मोनैयाव 12थायावसो गाखोनो मोन्दों अखा थंब्लेद उन्दुनो मोनखायाखै आरो फुङाव मोनायाव फैनानै ओमफ्राय फुङावनो सिखारनानै जों थांबाय बै गेटवे अफ इन्डिया ओमफ्राय बेनिफ्राय दैयाव माबानानै जाहाजजों एलिफेन्टा माबा केब गुफा मोनसे दङ बाव थांबाय बे सिगांनि भिडिअआव नुखाजोब्बाय नोंसोर बेयाव नायाखैबा नायबानो जाबाय माने बिराद मोजां एक्सपिरियेन्स मोनगोन आरो बाहाय नोंसोरबो फैबायब्ला माने आरो मोनसे खोथा आंथ' मिथिबावामोन बे जाहाजाव जेब्ला गाखोयोना बे दाउ बिरो बिरादनो बे दाउनो आदार लाबोफाखा बिराद मोजां जायो बाहाय जाहोनानै बिराद मोजां भिडिअफोर बानायनो हागोन नोंनि आखाइनिफ्रायनो जाग्रा बुस्थुफोर होयोबा लानानै थाङो आरो बिराद बरियानो मोजांथार थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ नैबे एसेनोसै गाबोन थांगोन जों जुहुआव ओमफ्राय ब्रिजआवबो थांगोन दा बेनिफ्राय देखायनोसै जेसेबां भिडिअ बानायनो हायो नोंसिनि थाखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय आरो मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मिथिबाय बाय